guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं आरो नै ओमफ्राय नै जोंनावहाय दायो हरावनो भिडिअ बानायगोन आरोना जोङो बानायगोन माने बानायदों नै ओमफ्राय जोंना बियो दंफैयो आरोना बिराद गोबाव जाबायमोन खोमा ना बेखौ नुयिया दाने बे न'आव गैयामोन आरोना बेखौनो आं देखायनो हायाखैमोन नै बिदिनो फैफिनलायबाय मा होनो आजाखौबो नाय नै ओमफ्राय फार्स्ट टाइम आङो चिकेन लिभार जानो नागिरदों आरोना मानो आं बिदि मालाबाबो जाफेराखै ओमफ्राय दिनैहाय आंनि भिडिअआ बे जानायखिनियानो जागोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो आं माबायदि जायो एखेबारे नोगोद जाखायो आरो दै लोगोफोर आङो जाबाथाय जाबाय माबायदि जायो माबायदि टेस्टि जाखो नायलांबाय थादो होमबानो नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर बेनो आरो दिनैनि आंनि ओंख्रिफ्रा मा ओंख्रि नायनायावनो नुखाबाय